क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि नयंआव हेल्दी चाइल्ड एवार्ड राननाय हाबाफारि लादों। वुमेन एंड चाइल्ड डेभलपमेंट डिपार्टमेंट क'क्राझार लोगोसे क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि बानजायनायाव बे हेल्दी चाइल्ड एवार्ड राननाय हाबाफारिखौ लानाय जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगानि माखासे हेल्दी गथ'साफोरनो दिनै बे एवार्डखौ राननानै होनाय जादों। मख'जाथावदि गथ'साफोरनो हेल्दी गथ'सा एवार्डखौ बाहागो लानानै गावनि आखाइजों राननानै होदों एमएलए लरेन्स इस्लारि आरो एमएलए जिरन मोसाहारिया। हाबाफारियावनो बाहागो लाबावदों क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिजों लोगोसे बिफाननि मावथिफोर आरो सायख'जानाय गासै हेल्दी गथ'साफोर लोगोसे गथ'सानि बिमाफोरा। सेरिमनियल डिस्ट्रिब्यूशन प्रोग्राम आছিলে कोकराझार जिल्लात हेल्दी बेबी एवार्ड और दुटा एज ग्रुपत करा होइसे बिलो 2 इयर्स अबाव 2 इयर्स आमार समष्टि भित्तित समग्र जिलाखनते करा होइसिले और एन्टायर कोकराझारत जी सकल हेल्दी बेबी पोৱা होइसे जे जी सकলৰ इम्युनाइजेशन ঠিকে আছে हेल्थ वेट रेशियो ঠিকে আছে অন্যান্য প্যাৰামিটাৰছখিনি আটাইতকৈ ভাল পোৱা গৈছে তেখেতসকলক সম্বৰ্ধনা জনোৱা হৈছে লগতে অভিভাৱক আৰু আংগনবাড়ী কৰ্মীক জনোৱা হৈছে লগতে আমাৰ ইয়াত উপস্থিত আছে 30 নং कोकराझार ईस्ट समष्टि माननीय विधायक सर और गोसाईगाँव समष्टिर माननीय विधायक महोदय इयात उपस्थित आछे और आज এই অনুষ্ঠানটোত বিভিন্ন ধৰণৰ তেখেতসকলে পৰামৰ্শ দিছে আৰু পোষণ ৰিলেটেড বহুখিনি কথা আজি আমি পাতিছো আৰু যি সকল আমাৰ ইয়াতে সমাজ কল্যাণ বিভাগৰ বিষয়া কৰ্মচাৰী আছে তেখেতসকলেও কিছু মন্তব্য আগবঢ়াইছে আৰু আমাৰ এনে ধৰণৰ আৰু প্ৰগ্ৰাম পৰ্যায়ক্ৰমে আমি কোকৰাঝাৰ জিলাত কৰি नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावदै सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 99740307738।